दिनै 5 जुन वर्ल्ड इनभारनमेन्ट डे आरो बुहुमनि गोबां दाब दाब जायगायाव फालिनायजों लोगोसे दिनै मानास मावजि गेन्द्रि खुद्रोम ससाइटियाबो बाथाबारि रेन्ज एबा सालबारि रेन्जनि सिङाव थानाय नैबे सेबनाफारायाव मोनसे मेगा प्लान्टेसन गोबां अनजिमानि दंफां गायनायजों 5 जुन वर्ल्ड इनभारनमेन्ट डेखौ जों फालिनाय जायो आरो दिनैनि बे हाबाफारियाव गोबां गभर्नमेन्ट एजेन्सिस लकेल NGOs आरो इन्सटिटिउसनफ्रा बाहागो लायो गासै 250सो पार्टिसिपेटरफ्रा दिनैनि बे प्रग्रामाव बाहागो लानानै दिनैनि मेगा प्लान्टेसन ड्राइभ एराउन्ड 5000 दंफां फुलि गायनायखौ जाफुंसार होयो आरो दिनैनि बे दंफां फुलि गायनाय बेखौ जोंनो UNDP नि SJP अफिस 7 प्रग्रामनिफ्राय जोंनो फिसा मोनसे फाइनान्सियेल सापर्ट हरदोंमोन आरो बिनि थाखायनो बिथांमोनखौबो जों धन्यबाद होयो आरो बेनि अनगायैबो बे बाथाबारि रेन्ज आरो सालबारि रेन्जनि सिङाव जोङो 22 एप्रिलनिफ्राय लानानै दिनैसिम गासै जयै 1,60,000 दंफां गायखांबाय आरो दंफां गायनायनि गुबै खारना मा जोंनि बाथाबारि रेन्जआव माखासे मानि फरेस्ट ओनसोलफ्रा डिग्रेडेड बा गोग्लैसोना दंमोन आरो बे डिग्रेडेड ओनसोलखौ फिन जोङो जाखांफिनहोनो थाखाय एबा रेस्ट'र खालामनो थाखाय जोङो बे दंफां फुलि गायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो गोबां सुबुंफोरखौनो बिफां गायनाय नुयो नाथाय 5 जुनावल' लोगोसे 5 जुनावल' बिफां गायनानै जोथोन लानायखौ जों नुनो मोना मा फोरमायगोन? आंनि खावलायनाया बेनो जाहाथे गायखांनायनि उनाव जोथोन लानांगौ आरो जोङो जोंनि दंफां गायनाया दिनैनि 5 जुनजोंल' लोब्बा गैया जोङो 5 जुनखौ जोङो थांनाय 2005 मायथाइनिफ्राय दिनैसिम जों अबजारभेसन खालामबोगासिनो दङ आरो गायबोगासिनो दङ आरो कनजारभेसनबो खालामगासिनो दङ रेस्टरबो खालामबोगासिनो दङ आरो बे खेथ्रआव जोंहा जेबो माबा गैया जों फुरा साक्सेसफुल आरो जोंहा मोजां एचिभमेन्ट दं रिजाल्ट दं। गोबां जायगायावनो जोङो बिफां लाइफांखौ दानफायनायनि उनाव गायफिननायखौ नुनो मोननाय जाया जोंनि बे मिथिंगायाव माबायदि खैफोद गोनां? ओरैनोथ' जोंनि बुहुमनि जिथुनाखि सोरबिथिंथाय आरो बुहुमा जुदि कन्टिनिउ जुदि थांनानै थाबाय थानोब्ला जोंनि बुहुमाव गासै 26% दंफां नांगौ आरो बे दंफाङानो जोंनि गासैबो जिब प्राणिनि जिब जुनार बिफां लाइफां एम्फौ एनलानि गासैबो लाइफ लाइन बेनिखायनो जोङो दंफांखौ कन्टिनिउ गायनांगौ जाहाथे जोंनि बे सिस्टेमा मोनसे बेलेन्सआव थायो।